खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सिमेन्टसापरि फरायसालिमायाव एनएसएस नि जोनोम सान फालिनाय जादों। निउयर्कआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ क्वार्टारनि इमिरजों लोगो हमदों। भारतनि बेंक इउनियनआ 2 साननि थाखाय सोमावसारनाय। 3 नं नावखाथायाव फिसाया गावनि असे बिसिखौ दानथारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया 24 सेप्तेम्बर खालारखालि सिमेन्टसापरि फरायसालिमायाव एनएसएस नि खुंगा 50थि जोनोम सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव सिमेन्टसापरि फरायसालिमानि गोरायुंजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरिफोर आरो फरायसालिमानि गासै फरायसाफोराबो बाहागो लायो। दानिया फै सिमेन्टसापरि फरायसालिमानि सिङाव थानाय एनएसएस नि प्रग्राम अफिसार जीवन बरगोहाय सारनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। আজি আমি চিমেন্টসাপৰি মহাবিদ্যালয় এনএসএস গোটে ৰাষ্ট্ৰীয় সেৱা আঁচনিৰ ফাউণ্ডেশ্যন ডে প্ৰতিষ্ঠা দিৱস পালন কৰিছিলোঁ আৰু ইয়াতে আমাৰ প্ৰায় 80 জন ভলণ্টিয়াৰ্ছৰ লগতে মহাবিদ্যালয়সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে অংশগ্ৰহণ কৰে আৰু আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ শিক্ষকসকলে ইয়াত সহযোগ কৰে। আমি বিভিন্ন সময়ত এনএসএছৰ হৈ বিভিন্ন কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰি আহিছোঁ। আজিও তাৰ অংশ হিচাপে আমি প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আগবেলাতে দুটামান কাৰ্যসূচী ল'লোঁ আৰু শেষত আমি প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ মূল কাৰ্যসূচীত আমি নতুন এনএসএছৰ সদস্যভুক্তিৰ অভিযান আৰম্ভ কৰোঁ আৰু আজি প্ৰায় 60 জন নতুন সদস্যভুক্তি হৈছে, কিয়নো বিগত বৰ্ষত আমাৰ ষষ্ঠ ষান্মাসিকৰ পৰীক্ষা দি প্ৰায় 40 জনমান ওলাই গৈছে। সেয়েহে আজি আমি প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আমি নতুন এনএসএছৰ স্বেচ্ছাসেৱকসকলকো ভৰ্তি কৰা। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मैया 24 सेप्तेम्बर खालारखालि निउयर्कआव क्वार्टारनि इमिर शेख तामिम बिन हामेद आल थानीजों गोबाव समनि थाखाय सावरायलायनाय जादों। गाहायै क्वार्टारनि इमिरआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों गिबिसिन मिटिं। मख'जाथावदि बे मिटिंआव जार्माननि चेन्सेलर, कलम्बियान प्रेसिडेन्ट, भुटाननि एमपि आरो नेदारलेन्डनि पिएम मोनाबो गासिबो जथायै मिटिंआव दंफायोमोन। दुलाराय भारतआव फैगौ 26 आरो 27 अक्ट'आव 2 साननि थाखाय भारतनि बेंक इउनियनआ दुलाराय भारतआव सोमावसारनो थाखाय फोसावनाय जाबाय। गाहायै बे सोमावसारनाया दानि रांखान्थिनि मन्थ्रिनि माखासे टेक्स लानाय आरो माखासे जेंनाखौ लाना अल इन्डिया बेन खालामनाय जादों। भारतनि बयनिख्रुइ गेदेरसिन फुटबलनि आईएसएल लीगआ बोहैथि दाननि 2019 मायथाइनि अक्ट'बर दाननि 20 खालार रबिबारनिफ्राय जागायनाय जासिगोन। गाहायै गिबि खेलाव केरेला ब्लास्टार एफसीनि हेंथा एटिकेआ गेलेनाय जागोन। बे बोसोरनि आईएसएल लीग बे बारावबो गासै मोन 10 हानजा थागोन। सुलु मोननाय बायदिब्ला बे बारनि खेलखौ टाइटेल स्पन्सर खालामदों हिवा आरो अफिसियेल प्लेनार महरै बिस्लेरिया बाहागो लादों। मैया फुंबिलिनि 5 रिंगायाव धेमाजि जिल्ला 3 नं नावखाथा गामिनि प्रदीप दैमारिया गावनि बिसि अनदुमै दैमारिखौ खास्रि बिसि खासिजों हाथारो, लोगोसे गावनि गोदोनाखौबो हानानै लायो। सुलु मोननाय बादिब्ला गामिनि रायजोफोरा दायनिगिरिखौ पुलिसनो गथायना हरनाय जायो आरो दा प्रदीप दैमारिखौ देहा फाहामसालियाव जोथोन लागासिनो दं होनना खौरां मोनदों। दानिया फै दुखुनांथाव गुबै जाथायनि सोमोन्दै गामिनि नेहाथारिनिफ्राय मिथिना लानि। जोंनि गामियाव 24 तारिख नावखाथा गामियाव जाबायदि जाथाय जाना थांदोंमोन, बिथां नखरा आवगायनिफ्राय जेनेबा मोजाङैनो दंमोन। दा गेजेर समसेयाव माने गावहा बे गावनि बिसाया माने एक्सिडेन्ट जादोंमोन, जाय बिदि मेडिकेलाव थायै बिथाङा हामनानै सासेबो दा गेजेरावबो एसे ब्रेना एसे बोरैबा जादोंमोन। दा ब्रेन बोरै बेखौ माने सिकित्सा लायै एसे फाहामनायावनो दा हरखाबै मैया थांनाय दिनै थांनाय हराव बिसिखौ गावनि बिसिखौ माने मा दाहा जानानै मा जेंना जानानै बिथांनि न'खरनि माबाखौ जेबो जों मोनाखै, थेवब्लाबो जों नुनानै मोनबाय जे मानसिया गावनो माने हाथारदों, गावनो सिमान लादों रायजोफ्रा सोंनायाव, गावनो फोरमानखौ लादों
बे आं माने हाथारबाय होननानै गाव एसे ब्रेन्डआ एसे डिफेक्ट जाना दंमोन माने आरो बिथांनि न'खराव गथ'फोरा हौवासाफ्रा 3 हिन्जावसा 2 बेनिफ्राय दा बिदिनो बर्तमान न'खराव मोजाङै सोलिना दंमोन आरो दा बिदि जागोन होननानैथ' मोनथियामोन जोंबो रायजो राजाया जोंबो न'खर गावबा गाव न'खराव दङ नालाय गावबा गाव न'खरावनो जों थायोमोन जाथाय जायैनि सिगां माबाफोर दावराव दावसि खोनानो मोन्दोंमोन नामा जों बेबायदि दावराव दावसिखौ खोनाना मोनाखैमोन बारो नोंथांमोननि सोंनाय मथे जों जेबो दावरावखौ नुना मोनाखै आरो रावबो बेखौ जाथायखौ जादों होननानै मोनथिया न'खर आखरनि खाथि मानसिफ्राबो गम मोनाखै जाहाथे माबोरै जाना थांखो बेखौबो रावबो हमस'नो हायासै माने दानिया फै प्रदीप दैमारिनि फंबायनिफ्राय गुबै जाथायनि सोमोन्दै मिथिना लानि बे जाथाय जाना थांनाय न'खरनिनो उन्दैथा फंबाय दा आं सानदों माने बिदि जाथाय जागौखौथ' मालाबाबो सानफेराखैमोन सिगाङो बे जाथाय जाना थांनाय जितु बे हाथारग्रा हौवा बेनि ब्रेना एसे खालिमोन बायदि मोन्दोंमोन माने जोंबो गोबां नायदों नायनायालाय दा नायना गेजेराव हामनाबो दंमोन दा हामनायनि गेजेरावहाय मैया हर जे मानसिया माबायदि सिस्टेमै जाना थांखो जोंबो न'आ लोगोसे थायो हिसाबै जोंबो नुना मोनदिया दा बिदि हिसाबै जों दा फिसाला थालांदों 5 हौवा हिन्जावसा 2 हौवासा 3 दा बेफोरखौ बोजबना लानाया जोंनि गोनांथि बिदि हिसाबै जों दा बिसोरखौ बोजबना लागोन आरो इयुनहालागैबो जों बिसोरखौ माने जोंनि गोसो गोरबोजों बोजबनानै जोङो सालायलांनोबो जों दा सानना दं आरो न'खरनि सानना आरोबाव प्रदीप दैमारिनि फंबायनिफ्राय गुबै दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै मिथिना लानि जाय जितु घटना जानाय बे हौवाया बिसिखौ बुथारनाया नंगौ आरो गाव हाना लानायाबो नंगौ थारै बियो मा साननानै जे हाना लादों जोंबो मोगा मोगि नुनाय जायाखिसै नालाय जा बुंनो हाजोबा गाव दायो जोंनि दायो जोङो रायजो लेंनानै बुथुमनानै पुलिस लेंहरनानै जोङो दा मानसिखौ हमबानानै हरनाय जाबाय दायो दा गिबियाव मेडिकेलावहा टेकापा मेडिकेलावहा गिबियाव थांदोंमोन थांनानै दायो नै धेमाजिसिम मोनहैदों होननानै मोनसे खबर मोनफैदों आरो जोंनिसिम दा बियो माब्रै जाना दं दा दसे थानानै जों फनखौ मोनफिननाय जागोन माने दा होमबा बेयो पुलिसनि आखायावसो दङ पुलिसनि आखायाव दङ बिदिथ' न'खरनि रावबो गैया न'खरनि जानानै सासे दंहैयो फंबाय सासे दंहैयो माने न'खरनि जानानै दा बेयाव मोनदों बेहा न'खरनि फिसालाफोर 7 फिसाजो फिसाला 7 थालांदों होनदों बे बिनिनो दा बिनि थालांनाय जितु फिसाला आरो फिसाजो दा नै बेवहाय 7 दङ इयाव देरसिना ओजों गावसा माने जितु घटना जानायाव बेखौ थिनहरनाय जादों न'खरनि जानानै आरो दा आंनि बिदा सासे ओजों थिनहरनाय जादों दा बेयो बे 7 बिसोरनि फिसाला आरो फिसाजो एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों